खुलुमबाय लोगोफोर। दिनैनि सेथि सोंथियाव दङ भारतनि माहारियारि फिरफिलायाव गासै मोनबेसे गाब दं? 2 गाब, 3 गाब, 4 गाब, 5 गाब। बेनि फिननाया जागोन 3 गाब। मा हादराव मानसिनिख्रुइ बांसिन केंगारुसो दं? चीन, भारत, नेपाल, अस्ट्रेलिया। बेनि फिननाया जागोन अस्ट्रेलिया। मानसिनि आत्मा बेनि अजनखौ बेसेबां होनना मोनथिनाय जायो? 20 ग्राम, 21 ग्राम, 22 ग्राम, 23 ग्राम। बेनि फिननाया जागोन 21 ग्राम। भारतनि मा बेंकआ चीन हादराव बयनिबो सिगां एकाउन्ट खुलिहैदोंमोन? पान्जाब बेंक, महाराष्ट्र बेंक, स्टेट बेंक अफ इन्डिया, सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया। बेनि फिननाया जागोन स्टेट बेंक अफ इन्डिया। दूरबीनखौ सोर दिहुनामोन? आर्यभट्ट, गेलिलिय', राकेश शर्मा, नील आर्मस्ट्रं। बेनि फिननाया जागोन गेलिलिय'। ताजमहलखौ बानायनाय समाव बेसेबां रोजा सुबुङा खामानि मावदोंमोन? 15,000, 30,000, 25,000, 20,000। बेनि फिननाया जागोन 20,000। बिरग्रा जिबौखौ मा हादराव मोननाय जायो? चीन, भारत, जापान, आमेरिका। बेनि फिननाया जागोन चीन। बालाहामायाव मा बिफां मोननाय जायो? निम, थाइजौ, केक्टास, गुलाब। बेनि फिननाया जागोन केक्टास। भारतआव बयनिबो सिगां सोर आधार कार्ड बानायनाय जादोंमोन? नरेन्द्र मदि, राहुल गान्धी, सनिया गान्धी, रन्जना सनाबानी। बेनि फिननाया जागोन रन्जना सनाबानी। मा हादराव दिनैसिमबो बांग्रिं मावाखै? इन्डिया, इटाली, नरवे, नेपाल। बेनि फिननाया जागोन नरवे। रेलगारिया मा हादराव बयनिख्रुइबो बांसिन सलियो? आमेरिका, जापान, भारत, चीन। बेनि फिननाया जागोन जापान। भारतनि मा सहरखौ निला गाबनि सहर होनना मोनथिनाय जायो? जधपुर, बीकानेर, जयसालमेर, कोटा। बेनि फिननाया जागोन जधपुर। 100 रांनि नटआव सोरनि सहि थायो? आफादगिरि, गाहाय मन्थ्रि, RBI गभर्नर, गिबि मन्थ्रि। बेनि फिननाया जागोन RBI गभर्नर। भारतनि बयनिख्रुइबो देरसिन बिजिरसालिया बबे? हाइ कर्ट, सुप्रिम कर्ट, डिस्ट्रिक्ट कर्ट, तहसिल कर्ट। बेनि फिननाया जागोन सुप्रिम कर्ट। दायनिगिरिखौ साजा होनो सोरहा मोनथाय दं? पुलिस, कर्ट, गभर्नमेन्ट, मेजिस्ट्रेट। बेनि फिननाया जागोन कर्ट। भारतनि गोजामसिन भाषाया मा? उर्दु, संस्कृत, हिन्दी,
इंलिश। बेनि फिननाया जागोन संस्कृत। अखाफोराव दावबायहैजेननाय गिबि सुबुङा सोर? यूरी गगारिन, नील आर्मस्ट्रं, राकेश शर्मा, कल्पना चावला। बेनि फिननाया जागोन नील आर्मस्ट्रं। फांसिनि साजाखौ सोर लाखिनो हायो? गाहाय मन्थ्रि, गिबि मन्थ्रि, आफादगिरि, बिसारगिरि। बेनि फिननाया जागोन आफादगिरि। भारतनि हादोरारि आरज मेथाइनि समाया बेसेबां? 52 सेकेन्ड, 52 सेकेन्ड, 60 सेकेन्ड, 45 सेकेन्ड। बेनि फिननाया जागोन 52 सेकेन्ड। जोबथारनायाव दङ जोंहा भारतआव संबिजिर सान माब्ला फालिनाय जायो? 26 आगष्ट, 26 नभेम्बर, 15 आगष्ट, 26 जानुवारि। बेनि फिननाया जागोन 26 नभेम्बर। लोगोफोर, बेबायदि बर'नि जिके मोनबाय थानो थाखाय बे जोंनि गियान बाख्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै ला। गोजोन्थों।